हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै। बर'नि फैनो गोनां गोबां सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अलआव प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांनियाव थाबैनो सहैयो दे लोगोफोर। आरो भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला गिबियावनो नोंथांमोना निमाहा होग्रोना लाबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, आं दिनै अफिशियेल बड' मिउजिक भिडिअनि मोनसे आपडेट लानानै फैदों दे। स' लोगोफोर, भिडिअआ एसे लेट जाबाय दे। एक्चुअली लोगोफोर, बे अफिशियेल बड' मिउजिक भिडिअआ बर'नि आबुं सावथुन दwhwo फिल्मनि दे लोगोफोर। स' नोंथांमोन बे दwhwo फिल्म आबुं सावथुनखौ बयबो नोंथांमोना नायजोब्बाय जानांगौ। स' नोंथांमोना जुदि बे आंनि भिडिअखौ नायनो एक्साइटेड बा नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल बड' मिउजिक भिडिअखौ अलंबार गयारि अफिशियेल चेनेलाव आपल'ड खालामदों दै। आरो नोंथांमोन बे अफिशियेल बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय अनसुलि नों आंनि दे लोगोफोर। दानिया फैदो दे लोगोफोर, बे अफिशियेल बड' मिउजिक भिडिअनि बागै एसे मिथिना लादिनि दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि कास्टिंफोरानो जादों अलंबार आरो पुजा दे लोगोफोर। स' नोंथांमोना जुदि बे अफिशियेल बड' मिउजिक भिडिअखौ दासिमहालागै नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर। आरो बे अफिशियेल बड' मिउजिक भिडिअनि एक्सप्लेनेसनखौ नोंथांमोना भिडिअखौ चेक खालामना नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। अलरेडि आं सिगाङावनो आपल'ड होखांखाबाय दे लोगोफोर। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे। गोजोन्थों।